बेबायदि बुनाय रायनायथ' गैया। एखदम बे गावखौनो गथ' गैयि बायदि थायोमोन। फिसालाखौ थुखैनांगौ ना ना गाननाय जोमनाय सुनांगौ बेबायदिथ' गैयामोन। सोब हौवायानो गाननाय जोमनाय फिसालानि आरो खिनाय गारगोन खिथु सुगोन सोब हौवायानो। ओमफ्राय गाननाय जोमनाय बे हिनजावनि जोमनाय हि होननानै सुजोबो। बिसिना सादर गान्दु बालिस सोब सानथाम सानब्रैल'सो थायोदां सुनायाबो। मानो सुगोन बिसिना सादरा सानथाम सानब्रैसो बगोन बुलायगोन। बेबायदि हौवायानो हदायसो गांसे सुफेरनाय नुवामोन आरो जोंनो नुदों मेगनजोंनो बेबायदि। आरो बे जानाय बासनखौबो बे जाखांबाय माहाबा लुदाव उन्दुनानै थाबाय आरो फन रायलायबाय, ओइ हौवा सुबाय दा खामदो गेरायहे जानाय थोरसि नो बिदिसोमोन आबौ। दा आरो बिदि आराम मोनजानाबो गैयाबाबो आरो मोनजादोंमोन बिदिनो। बेबायसा एकदम गावगायखौनो नागारना थाङो। जानायाथ' न'आव एसे दावराव जादोंमोन ना जानाया, ओमफ्राय बिदिनो फन रायलायबाय थायो आरो मानसिया। ओमफ्राय आं सानसेना फनखौ दांनो नामायनायाव बियो एकदम माने चार्जारखौ बख'नानै माने कारेन्ट बक्सआनो एसे गाखानाय बायदि जादों आरो। ओमफ्राय बेयाव एसे दावराव जानाय आरो। बेनिफ्रायनो बे आं खामानि मावनोसो थांदोंमोन मिलाव। ओमफ्राय मिलाव खामानि मावनो थांनायाव फिसालाखौबो जोंहा मामाया स्कुलाव दोनहैदों। बेयाव बे सिरि सिरि बेबायदि खिथायालासिनो खारखोमालांदों आरो। बे जों नागिरहैनायावथ' उनाव जों न'आवनो मोनदोंमोन, खिन्थु न'नि मानसिफ्रा एखोमाबाय थायो आरो दोनखोमाबाय थायो। बिमा बिफानि न'आवथ' नङा, बिस्रा बिमानै गदायनि फागो आरो। मा नाममोन नोंनि बिसिनि नामा? आंनि बिसिनि नामा जाबाय रुमबां दैमारि। साबेसे जायो नोंस्रा न'आव? जोंहा न'खराव साथाम, मामा आरो आंनि फिसाला आरो आं। फिसालाया बेसेबां बैसोनि? फिसालाया 7 बोसोर रानिं। ओमफ्राय हाबा जानाया बेसेबां जाखो? 8 बोसोर जाबाय आरो हाबा जानाया। मोजां मोनलायनाय जादोंमोन नामा हाबाखौ? मोजां मोनलायनानै जादों। बे बाहेरायाव थांनायनि बाथ्रा नोंथाङा जिथु जों एसे फोरमायबाय, बाथ्राया बेसेबां सैथो? बे बाथ्राया सैथो, खिन्थु आंबो थांनो होआखै, बिखुनजोआनो एमरा एमरा लांदों बेखौ। थांनाय बोसोरावबो 4 माह बिदि थाहैदों बियो आन्ध्रा प्रदेशआव। ओमफ्राय आरो देग्लायबो बियो थांदोंमोन थांनायाव। ओमफ्राय बे फिसालाया एसे सैमा अरजानाय आरो खेथेर दङखाय आङो लेंहरफिननाय जाबाय हिनजावखौ। ओमफ्राय फैबायबोमोन न'आव, खिन्थु न'आव फैनानै मानसियानो थानो सुखुवा मानो सुखुवा बिदि खामफायबाय थादों आरो। फनखौबो मोजां दांनो होआ। ओमफ्राय आरो बियो बे सासे हौवासाजों बे रायलायबाय थायो आरो फन बेबायदि। ओमफ्राय बेयाव बे खारखोमा लांदों आरो बिदिनो सिरि सिरि। नोंनि बायदिब्ला थारमाने गुबुन हौवाजों गोसोथोलायो? औ, गुबुन हौवाजों बेहा एफेक्ट दोङो, गोसोथोलायो आरो बेबायदिनो रायलायखोमाबाय थायो। बेसेबांसो गोबाव जाखो नोंनि आन्दाजाव बेजों रायलायनाया? बेजों रायलायनाया खमबाबो 1.5 बोसोर बा बोसोरसे बिदि आरो। न'आव फैनाया बेसे गोबाव जाखो बाहेरनिफ्राय? न'आव फैनाया 8 दिनसो जाबायमोन आरो न'आव थाफैनाया। खिन्थु मानसिया थानो सुखुवा मानो सुखुवा बिदि खामफायबाय थादों आरो न'आव फैनानै। दा नों लायनो थांब्ला मा बुङो? दा लायनो थांबा बिस्रा बिमाबो गैया बिफाबो गैया, आन्द्रायावसो। दा हिनजावसायाल'सो बुंनाय जादों आरो आंनि हिनजावा आं थांला होननानै। दा जेनेबा मानि थाखाय फैला बेखौबो बियो खिथानो हाया आरो, बुङा। सानफ्रामबो अयनाय खामो बुयो बिदि होनना बुंदों। बे खिन्थु नंखाय। आरो मोनसे खौरां बुंदों बियो, बिराद मिसा मिसा खौरां बुंदों आरो न'आव थांनानै। माने गावआ मबेथिं बासायनानै जे बै हौवाजों जे रायजो जाहैनो हागोन बेबायदि सालाक खामबाय थादों आरो। थारमाने नोंखौ गारनायनि सन्देह? आंनि गारनाय सन्देहा बेनो, आंखौ गारखोनानै बेलेग हौवाजों थांनायनि बेहा मोनसे माबा दङ आरो। नोंखौ गारनोसै मानसि होनना बुङो? आंखौ नांला होनना बुंदों। दा नै गथ'आनो 7 बोसोर जाबाय जासिगोन। दा आरो बे समावसो मानो बे नाङा होनना बुंखो? बे सिगाङावनो गथ' गैयै समावनो बे नाङा होनना बुंनांगौमोन जि समाव फैदों। दाथ' बिदिथ' जानाय नङा, आंथ' आरो गारा, आं नेबा थागोन आरो फाय मोजाङै। आं दाबो जेबो सानाखै, दाबो आं बजबना लागोन। फाय अननानै, जुदि माबाफोर आंनि भुल जाबायबा आंखौ निमाहा हो, आरो आं खेमा होगोन नोंखौबो। फाय न'आवहाय फिसा सासे दोङो, फिसा सासेनि मोखां नायनानै नोङो अननानै फैफिनबानो जाबाय। आं दाबो जेबो सानाखै नोंनि सायाव, अननानै फैफिन आरो। बाक्सा मा गामिनि? बाक्सा सिलबारिनि। जि सेंग्राजों नोंथाङा सन्देह खालामबाय, बे सेंग्राजों नोंथाङा कन्टेक्टफोर जादोंमोन नामा माबाफोर? बे सेंग्राया दम हरबाय आरो 2 लाख फैसा बिबाय थायो। मानि थाखाय बियो फैसाखौ? बे आं नोंनि हिन्जावा लांबाय होननानै आंखौ दाबि खालामबाय थायो आरो 2 लाख फैसा होबासो आं हरगोन बेबायसा आरो बिनि खौरां बुंनाया। थारमाने नोंनि हिन्जावा 2 लाख फैसा जाना लादों बिनि बायदिबा? बेथ' मिसा खौरां। नङा, बै बुंनाय बायदि। बै बुंनाय बायदिबा आरो। बिदिबाथ' आं बहुद जौगासिगौमोन बिनिफ्राय बिदि फैसा मोनलायलायनायमोनबा, जुदि हिन्जावाबो लानायमोनबा। बेबायदि जाहाथ' न'खरावनो अबस्थायानो गैया बेबायदि। आरो आंथ' बुङाखै आरो बे हिन्जावाथ' मा खौरां, खिन्थु बाहेरावसो दंमोन हिन्जावा, बेजों रायलायनाया माबायदि रायलायदों आं मिथिया आरो। कन्टेक्टआ जाबाय थायोमोन? कन्टेक्टआ जाबाय थायो, रायलायबाय थायो आरो बियो बै हौवासाजों। बिदि थानायाव माबाफोर एफआइआर होनाय जादों? थानायाव आङो मिसिं केस होना दोनदों। ओमफ्राय मा रेसपन्स मोनदों दा थाना? दा थानानिफ्राय जेबो रेसपन्स होआखै, खिन्थु थानानिफोरा बुंदों जुदि मानसिया जुदि मोनथाराबा फैफिन होननानै बुंदों आरो। बेसेबां गोबाव जाखो केस होनाया? मिसिं केस होनाया आङो बिदिनो 8-9 दिनसो जाबाय आरो मिसिं केस होनाया। दा नोंजों रायलायगोन ना रायलाया फनाव कन्टेक्ट जागोन ना जाया? आंजोंथ' जेबो कन्टेक्ट गैला, फनबो हरा। आंथ' हरजानो लुगैदों, हर, आंजों मोजां रायलाय, आंनि नाम्बारा गोसोआवनो दङ बिसोरनियाव। खिन्थु नों फन खालामोब्ला मा होनो बेलाय? दाथ' बिनि आखायाव फन दङ गैया मिथिया, खिन्थु बै हौवासाया हरबाय बायदि मोनदों आरो आं फनखौ। खिन्थु बैजों रायलायो, बिजि बिजि जाबाय थायो। हौवासानियाव फन खालामबा बिजि फ्राय मोनो आरो आङो। ओमफ्राय आंजों दंफायो होनना बुङो आरो बे हौवासाया। खिन्थु बे बेसेबां सैथो आं दा मिथिला आरो। फैफिननांगौ। बिसोर रायोमोन नामा? बिसोर रायोमोन नामा? आयौ आंलाय बेलेग बेलेगखासो रायामोन। आंलाय मालाबा ओंख्रिफोरबो बिनानै जायोमोन, आबै आंनो हर आंहा ओंख्रि गैया होननानै हरोमोनबो। जों नों हामा नों दुस्थ' होननानै जों जेबो बुंफेराखै। आंथ' रायफेरा खनसेबो। खुदियाबो सासे दंमोन गारनानै खारलांबाय, आबै मा बुंगोन? बे फिसाला सासे मानि दोङो, मानो खालामनांगौ? थानांगौमोन। गैयाबाबो हौवा हिन्जाव अनलायनानै दिनै गाबोन हिन्जावफोराबो खामायनानै जानो हायो, हौवाबो हिन्जावबो बेबायदिसो न'खर जानाया। बिदिसो जानांगौमोन न'खर जानाया। बेसे गोबाव जाखो आबै खारलांनाया? बिसोर खारलांनाया दाथ' आं गोसोआवबो लानो हायासै नङा, बेसे गोबाव जाखो। सोरजोंबा फन रायलायबाय थायोमोन नामा आबै? ए फनाथ' दामुसै। आं मारैबा फिसालाफोरनो फन आं रोङा, फना दोङो ओंखाय फन खालामनोनो मोना, माला गावगानाया खोमायाव फनानो थाबाय थाखायो। बिदि बे थांनाय टाइमाव खिन्थालांदों नामा आबै? थांनाय टाइमावथ' नुदों आङो थांनायखौ। मानसिखौ? औ नुदों, माबादों बेटारि गारि दं बिथिं थांदों। ओमफ्राय बेखौनो ओइ गथ'खौ लांदोंमोन स्कुलाव फैनानै। बहा थांदों खोन्थायासै? ओहो मा बे आरो सिगाङावनो बुंबाय थाखादों, मामाजों थांसै बिमाजों खामानियाव, कम्पानियाव खामानि मावनो थांसै लेंहरदों, आइयाबो लेंहरदों। जेबोआनो गैया, माखौ जानो। थांनायाव मा मा लांफानाय? थांनायाव माबाफोर? थांनायाव माबा बेग फिसासोमोन बिदि नुदों, बेग ओइ गथ'फोर स्कुलाव बाना लाना थांनाय बे बेगखौ नुदों आं थांनाय। दा नों मा लुबैयो आबै? फैफिनजानो लुबैयो? फैफिननांगौ। दाथ' हनै आरो फिसौलायानो बेसेबां मा बेमारदोंबो अहान्थि, ओंखायनो फैफिननांगौ आरो। फैफिननायखौनो लुबैदों जों, फैनांगौ। मोजां संसार जाफैनांगौ। औ जाफैनांगौ मोजांहै। खुदिया सासे दङ। नांलाय खमलाय नङा, बिखुनजो बिहामजो फिसाला मिलायनानै अनलायनानै जानांगौ। बेसो आंनियाबो। बेबायदि बुनाय रायनायथ' गैया, एकदम बे गावखौनो गथ' गैयि बायदि थायोमोन। फिसालाखौ थुखैनांगौ ना ना गाननाय जोमनाय सुनांगौ बेबायदिथ' गैयामोन। सोब हौवायानो गाननाय जोमनाय फिसालानि, आरो खिनाय गारगोन खिथु सुगोन सोब हौवायानो। ओमफ्राय गाननाय जोमनाय बे हिनजावनि जोमनाय हि होननानै सुजोबो, बिसिना सादर गान्दु बालि सोब। सानथाम सानब्रैल'सो थायो रां सुनायाबो इमान सुगोन। बिसिना सादोरा सानथाम सानब्रैसो बगोन बुलायगोन बेबायदि। हौवायानो हौवायानो हदायसो गांसे सुफेरनाय नुवामोन आरो जोंनो नुदों मेगनजोंनो बेबायदि। आरो बे जानाय बासनखौबो बे जाखांबाय माहाबा लुदाव उन्दुनानै थाबाय आरो फन रायलायबाय, ओइ हौवा सुबाय दा खामदो गेराहि जानाय थोरसि नो बिदिसोमोन आबौ। दा आरो बिदि आराम मोनजानाबो गैयाबाबो आरो मोनजादोंमोन बिदिनो बेबायसा एकदम गाव गावखौनो नागारना थांबाय। आं नुदों मेगनजों, जोंho जेबो बुङामोन। आं समय मोनसे आरो सानजौखालाय उन्दुबोला थाङो, ओइ आबै रोंबा आयौ खिथाव सान्दुं नांजासे उन्दुयो होनहैयोमोन आं। बिदि उन्दुना थागोन बे हौवाया खोब बासन बुसन सुगोन। समय मोनसे आरो माबा हाजा मावनो थांबाबो खामानिखौ माहा मा संना होनो, हौवाया माहाबा थांबाथ' फुङाव सिखारनांगोन हिनजावफोरा खाम मैगं संना होनांगोन। बिसासो जानांगौ। ओमफ्राय गुन्दु ओइ बिमा थाबा बिमाया संगोन बेबायदि आबौफोर।